নিজের টাকা খাইতেছ সব কিছু করতেছ লাইফ করে মানুষের লাভ Jeta kalai jeta numani tong apa nih rezeki tamu sana musuh. अब त 2 বছরनि आगे त जों लकडाउन बागै करना सिजन जों माइ फाया आरफोर तागलाय जे महाय माने जों अनेक खुसिंखा तंथका दल दल जने दिन प्रथम दिन जत नायनि फायो एबार Lukuni bor rong tamu ke sana musuh nong lukuni roko. लुकुनि बरंना जों जेमन दिनि महायके जों पुरा निदा मताय ना फायका अब हागन लुकरक फायबाय तो नाय फायतन एबार जतनि लुक हामग्राय जाति हामग्राय बा संसारा जे गनाय हामनानै जानानि अब्रंबाय जों सोमोंथाय सानाहिन फायो Kok kami pakai? आं पारांगा आंबासा आंगा आं तंमन आगो तलाता